रुमनिफ्राय बिराद गोजौ दंफैयोमोन आङो लामायाव फैखैमोन बावलायसो लांबाय आंबो हाजोआव बेरायफैदो लोगोफोर गोजौथार गोलैयाव थानायनो गोलैथारबायमोन लोगोफोर फिलायदों नै नोंथांमोना जायोना जाया आंलाय जानो गोथाव मोनो गोराथार खिफि बेन्दोंखौनो दाइलिसो खाना लांसै नामा मोजां मोजां नुथारबाय नै मद' मद' जानानै फैलाय एसे जासाम लाना थांसै हाजो बेरायनो फैनाया हाजोआवनो थाखायो आरो थानायालाय होमबाबो एसे दिनै बेरायफ्लांबाय खिफि बेन्दों मद' मद'थार जानो गोथाव जाथारगोन जिबादि मद' मद' नै मद' मद'थार नोंथांमोना जायोना जाया हारसिंसोलै भिडिअ मबाइल हमना होनोबो गैया एसे मद' मद'खौ खाना लांसै आरो खिफि बेन्दों गोजा बियो बिराद मद' मद'थारनि जाथाव जाथावखा आंबो नायनानै थानो हायासै आरोना ओंखायनो आंबो एसे लाना थांसै खिफि बेन्दों गोजा बियो मद' मद'नो गोराथार माथो नै हाजो गोजौ खिफि बेन्दों दं आरोना लांदाङावसो हाग्रायाथ' थाखायो होमबाबो नैबे लांदाङावनो बिराद दं एसे खाना लांसै आंबो हाग्रा बंग्रानि मैगं जाबा देहाया एसे थाजिम जायोनोलै लोगोफोर ओंखायनो जानांगौ माने मद' मद'थारनि ओजानिफ्राय नै जि ग्रं ग्रं बारा जाजानाय नङा एसेल' लानोसै बाथोन जानो नै जायगाफ्रा लोगोफोर खिफि बेन्दों खाखांबाय आरो ना खाखांनानै दा एसे ओरैजाय आवगायलांसै न' फारसे आवगायलांसै आरो ना सान्दुंबो गोसाथार जायगाफ्रा ग्रं ग्रंथार
ओरै आंनि उनखैजा खिफि बेन्दोंआ बेयावबो मोजां मोजां दंलै दायनिसनि खाना लांसै आं बेखौबो हारसिं मानसियालाय बेसेथो जानोना नैबेनो थोयो आलुजों एसे बेदरफोर होनानै जानोसै कुलार बेदरफोर जायगाया खिन्थु बाब नैलै गुदुथार ओइ नै आंनि उनखैजा नुदों दा सान्दुंजों नुलायबो लाङा नालाय नै गुदुथार गोजौआवसो दं दे लोगोफोर बिदिबा दिनै दोनथ'लायनोसै नामा बाय बाय